लोगोफोर आं दिनैहाय मोनसे फिन रिहेबिलिटेशननि खोथाखौ लानानै सावरायनो नागिरदों। रिहेबिलिटेशन 5 आरो 6 बे थारिखआव होगोन जायहा रिहेबिलिटेशनखौ मोनाखै बे अनसुंथाइ बेखौ बारे बार बुंबाय थानाय जादों। दिनैनि बे सरकारा होननानै बुङो रिहेबिलिटेशनखौ गभर्नमेन्टआ दिनै मानो बेफोरबायदि खालामबाय थादों। 5,000 थाखा सोरनावबा लादों, सोरनावबा 100 थाखा लादों, 1,000 थाखा लादों, सोरबा नाम थिसननो थाखाय सेंग्राफोरा हैदों। आरो बै समावबो एफाराब खस्थ' खालामना फैना नाम थिसननो थाखायावहाय नाम होनो थाखायनो बेफोरबायदि 1,000 थाखा 500 थाखा बेफोरबायदि लानाया बिराद लासिंसिं जादों। आं खोनादों, नामफोरखौ आं बुङाखै, बुंगोन सोर लादों बियो, बबे फेक्सननिया लादों बेखौ डिक्लार होनांगौ होननानै बुङोबा आं बुंगोन, बेखौ सिदायैनो बुंगोन आं। किन्तु बिनि फोरमानबो दङ, होग्राफोरबो दङ। मानो लादों? दिनै रिहेबिलिटेशन फैसानि थाखायनो नाम हाबिनि थाखाय बेसेराफोर बेसेबां दुखु खस्थ' लादों। लाइमुथिनि सासे आर्टिफेक्सननि बिथांनाव बै समाव एनडिएफबिआ ओरैबायदि जाहोयोमोन, जानायनि खोथायाथ' बाद दोन, माइरं रोगानानै होयोमोन सम लाइमुथि बायदियावहाय एनडिएफबिआ मोनसे सानसे समावहाय केम्प बायदि दंमोन हाग्रा सेराव। बेफोरबायदि मानसिया ओरैबायदि हेल्प खालामदों, नांगौ समाव बाहायबाय, ओमफ्राय जोबथारनाय समाव बेखौ जोगारबाथ' जानाय नङाना। बेफोरबायदि मानसिखौ मानो बेफोरबायदि खालामदों? मानो बजबना लानो बादों? मानो खाथियाव लाफानो बादों? मा जाहोन दं? आं बेखौ सोंनो लुबैदों एनडिएफबिफोरनावहाय, लिडारफोरनावहाय मा खालामदों? थ' दिनैहाय रिहेबिलिटेशननि बेलायाव बेफोरबायदि जानो नाङा, मोनजोबनांगौ। आङो 5 आरो 6 थारिखखौ नायबावगोन। बिनि उनावहाय सोर लिडारा माबायदि खामानि मावदों बेखौबो आं खोनासंबावगोन, नायबावगोन, बुंबाय थागोन। दाखालिबो बड'लेण्ड बुब्लियावहाय मोनसे खोथा होनायदों, बेवहायबो रिहेबिलिटेशननि खोथा कुइसन जादों। दिनैबो आरो बड'सा निउसावबो दिनै बुंनो गोनां जादों। आरे जों बे रिहेबिलिटेशनखौ जोङो निउस पेपारै बुंबाय थानांगौ मा दरखार दङब्रा? लासिंसिंब्रा, बेफोर लाजिथावथाव। एनडिएफबिनि गथ'फोरनिखौ आं सानो, एनडिएफबि गथ'फोर हार्डकर गथ'फोरनिखौ एकदम सोथारना होनाया मोजां। मानो दिनै हार्डकर नोंनि एखेबारे दुखु खस्थ' लानाय बेफोर गथ'फ्रा दिनैहाय सोरबा सासेनि थाखाय नाङाखैथ', सोरबा लिडारखौ एकदम फुरा गोजौ दैखोनो थाखाय नाङाखै, समस्त बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोना दुखु खस्थ' लादों। होनबा दिनै बेफोरबायदि गथ'खौ जों माबायदि खालामनो? एकदम दुखुनांथाव, बिराद दुखुनांथाव। आं सानदोंमोन जे एज ग्रुपनि गथ'फोरनिया हार्डकर ओरैबायदि दुखु खस्थ' लानाय गथ'फोर दङ। हाइस्ट सावरायग्रा ग्रुपनि, फेरेंगामोन ग्रुपनि, बिथांमोननि ग्रुपआवहाय ओरैबायदि दुखु खस्थ'। मेइन ट्रेनारफोरा जेला ट्रेनिं लाथारनाय अनलि 200निफ्राय 250 जनसिम दङ, बिनि बाराथ' गैया। बिनि उनाव डिग्लियाव जाया थांनाय बिथांमोननिखौ सेकेन्ड लिस्टआवहाय होगोन होननानै बुंनानै दोनदोब्रा। बेखिनिखौ लिडारफ्रा मावनो हाया नामा? मा खालामदों बेफोर लिडारा? मानो बेफोरखौ मानोथो बुजायना दोननो हायाखै? बेफोर गथ'फोरखौ, बेफोर सेंग्राफोरखौ मानो बुजायनानै बुंना दोननो हायाखै? दिनैहाय सेकेन्ड लिस्टआवहाय जाया डिग्लियाव लादों, जाया डिग्लियाव ट्रेनार जादों, बिथांमोननिखौ सेकेन्ड लिस्टआव हाबजोबगोन आरो मोनजोबगोन होननानै डिक्लेयार होनोथ' हायोना। आरो दिनैहाय जाया म्यानमारनिफ्राय फुरा हार्डकर गथ'फोर दङ, बिथांमोनखौ एबार फार्स्ट टाइमावहाय बिथांमोननिखौ 5 आरो 6 थारिखआव होजोबनाय जागोन होननानै मानो बुंनो हायाखै? 7, 8 थारिखआव दिनैहाय जोङो डिग्लियाव जाया लादों बिथांमोननिखौ जों होगोन होनना मानो बुंनो हायाखै? बेफोरबायदि माने सोरबा सासेया थालांनाय, सोरबा हार्डकरानो थालांनाय, सोरबा एकदम मावख्रुबग्रा गथ'आनो थालांनाय, सोरबा डिग्लिना हाबहैनाय, सोरनाबा हाबाखै, सोरनाबा लिस्ट फैदों, सोरनाबा भेरिफिकेसन जादों, जायाखै, बेफोरबायदि एखेबारे बेफोरबायदि खोथा लासिंसिं। थ' दिनैनि लिडारफोरा लासिंसिं। दिनैनि गभर्नमेन्टआ बेखौ होनो हायिया फेलार। आं फेल जादों होननानै बुंगोन बिथांमोनखौ, दिनैनि सरकारखौ। बारे बार बुंबाय थानाय जादों बिसोरखौ। मा दिनै ससियेल मिडिया गोनां जायोब्ला टक श' लाबावगोन आरोबाव जोङो, मिडियानि गेजेरजों जों बुंबावगोन। जोंखौ मिडियायाव बुंबाय थायोब्ला बै गादियाव जिरायग्रा लिडारफोरा जियालाव सोना हरनायनि टारगेट लायो।
मिथिबाय बै अफ्रिनो बै सोरबा सोरबानो बेफोरबायदि टारगेट लायो जेलाव सोना हरनायनि जों सैथो खोथाखौ बुङो नालाय ओंखायनो जोंहा दाय जायो हा गिया जों रावखौबो सोनानै दोन जों नांजाया सोना दोनबाबो जोङो जों जाहैगोन रुल बायदि जों गबोगोन थेवबो जोंनि बुंनांगौ जोङो बुंलांबाय थागोन थ' आरोबाव केसनि बेलायावहाय दहायबो बुंदों आं 270 जोनो केसआव उइथ्र' जादों सोरनिबा मा होननानै बुङो गस्ला बायनानै हैनाय बेसारा बेफोरो हमजाबाय बुजाबाय बियो केस जालायबाय बिनि नामाव बेफोरबायदिनो जोबदों थिगासै बेबो मोजांनि बाथ्रा जोबदोंब्ला मोनदों दे बेफोरबो मोजां आं गाज्रि होना बेखौबो मोजां जादों उइथ्र' जादोंब्ला खिन्थु दिनैहाय मा सिस्टेमाव उइथ्र' जादों मानो डिक्लेयार होनो हायाखै अनलि 270 जना उइथ्र' जाबाय एनडिएफबिनिया आरो बिदिनो खुसि जाबाथ' जानाय नङाना 270 जनल' जानाय नङाथ' बिसोरबो जाजोबनांगोन बिथांमोनाबो दिनैहाय 270 केस फिसाब्लाबो बिथांमोना एनडिएफबिनि नामाव केस जादों उइथ्र' जादों मोजांनि बाथ्रा बबे डिस्ट्रिक्टआव साबेसे 270 सोर बबे डिस्ट्रिक्टआव केसआ उइथ्र' जादों मानो खोन्थानो हायाखै प्रमदालाय मानो खोन्थानो हायाखै गबिन्दआलाय मानो खोन्थानो हायाखै फेरेंगामोनालाय मा खालामदों मा मावदों दिनै बर' रायजोआनो बे पिस एकर्डनि नामावहाय नोंथांमोना बिराद थगायगासिनो दङ 16था डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनाव फानहरदोंलै थारमा रागा जोंफ्लाङो मिथिबाय आं बुङो रिहेबिलिटेसना मोजाङै राननानै हो 150 कौटि ना मा बाजेट जादोंनो बे 150 कौटिया बेसेबांबा जोंनो बे अन्तत बे सावरायग्रा ग्रुपनिखौथ' होग्रोजोबनो हायोना बेफोरनिखौबो होग्रोजोबाखै नोंसोरो बेफोरबो उल्थां फाल्थां आर्टिफेक्सना 80% मोनदों 20% मोनाखै मानो जोंथ' मोनदों फार्स्टआवनो मोनदों जोङो आरडि ग्रुपना 80% मोनजोब्बाय 20%ल' मोनाखै गबिन्द बसुमतारी बिथांनि ग्रुपनियाबो माखासे मोनदों माखासे मोनाखै धीरेन बर' बिथांनिबो माखासे मोनदों माखासेयानो मोनाखै दिनै जाखिनि दङ फ्रायनानो धीरेन बर'ना मोनजोबाखै आरो धेमाजि सावरायग्रा ग्रुपनि धेमाजि डिस्ट्रिक्टआवहाय 157 जननि नामानो सासेनिबो लिस्टआनो फैयाखैनो जों मानो धेमाजि डिस्ट्रिक्टना बेफोरो एनडिएफबिनि थाखाय नाङाखैमोन नामा बर' रायजो राजानि थाखाय दुखु खस्थ' खालामाखैमोन नामा थ' बेफोरखौ सिन्था खालाम 157 जना धेमाजिनिया सासेबो हाबाखैनो बिथांमोना 5 आरो 6 तारिखखौ नायबावगोन आनखि 10 तारिखसिम नायबावगोन होननानै बुंदों बेसिम जुदि जायाबा बिथांमोना धरनानि खोथाखौसो होनबावदों धरनानि खोथाखौसो होनदों फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोननि न'आवसो फैनो ओंखारदों 157 जना धेमालि मानसि नङा आनखि सासे ना माल'सो फैदोंनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि बेबो सनितपुरनिफ्राय ओरैहाय बबेबा जायगानिफ्राय थांना धेमाजियावसो थाहैनाय बेफोरबायदि जाय हक सासेनिल' फैदों आरोखि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सेंग्राफोरा आंनाव फन हरदों रायलायदों बेसेबां दुखुआव दङ बिसोरो एनडिएफबिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ' लादों ओरैबायदि दिनै बिथांमोना बिटिआरआवबो हाबजाबावाखै होनबा बिनि सायाव दुखु थागोन बिस्रा दिनै बिथांमोननिखौथ' मानोथो होग्रोनो हायाखै आउट अफ बिटिआरनिखौ सेंग्राफोरनिखौ मानो खालास खालामग्रोजोबनानै होनो हायाखै दिनैनि बे सरकारा दिनैनि गभर्नमेन्टआ मानो आउट अफ बिटिएडिनि एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि प्रब्लेमफोरखौ मानो फोजोबना होनो हायाखै केसफोरखौ मानो उइथ्र' खालामग्रोजोबनानै होआखै बिसोरनिखौ थ' आं गोबां खोथा बुंला बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों